साफागुरि बियाबनि सिङाव दिनै आङो मोनब्रै लामानि अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों। मोननैया रिपेयारिं, मोनसे जाबाय 64 लाक्सनि बे अनसलि ओनसोलाव, आरो मोनसेया राबां हरैहाय माने खामार दैसा एरिया बाहाय माने 21 लाखनि। दा जिखौ बेखेवदों आङो राबां VCDCनि सिङाव फुलारगुरि गामिजों बरगाव जानानै नागासक बेसिम थांनाय लामा फ्राय माने 3 किल'मिटार नङा 3 किल'मिटारनि बारा फ्राय, आरो बिनि गासै प्रजेक्ट कस्टआ जागोन 2 कोटि 64 लाख बेजों मावनाय जागोन। आरो सिगां बे अनसलि ओनसोलाव फुब अनसलियाव फ्राय 2 कोटि 52 लाख थाखानि 3.5 किल'मिटार बे लामानि थाखाय फाउन्डेसनखौ गायसननाय जाबाय। आरो मोनसेया जागोन दा अनसलि दावधारा, बे जाहैबाय फ्राय 56 लाखनि रिपेयारिं। आरो मोनसेया गुरुमारा खामार दैसा बे ओनसोलाव फ्राय 22 लाख थाखानि रिपेयारिं। दा बे लामाखौ बाहाय अन्थाइ खाम्फा गायसननायनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो लुबैयो मा देग्लाय 50 किल'मिटार लामा बानायनायनि खाबु मोन्दों साफागुरि समस्थियाव, आरो बिनिनो फ्राय 10 किल'मिटार लामा बे माबायाव सरायमारि टु बरबरि DC office मोखांजों थांनाय बेखौ फुवारनाय आरो माने मजबुतसिम खालामनाय बेनि थाखाय प्रजेक्ट हमनाय जाबाय। बिनि थाखायबो जोङो बावैनो अन्थाइ खाम्फा गायसनगोन 10 किल'मिटार लामा, खारन बे लामाया खुब फिसामोन, गारि गंसे गंनै एरायनोनो बहुद थानमोन। आरो बेनि अनगायैबो बाथौफुरि टु गलासक कलासक बा बेहाय मोनसे पेकेज दङ फ्राय 3 किल'मिटारनि बारा 4 किल'मिटारफ्राम, बेहायबो जोङो गाबोन बेखेवनो थांगासिनो दङ। थांनाय बोसोराव गभर्नमेन्टनिफ्राय आङो गंथाम लामा मोनदोंमोन, बे पथा दैनि सायाव, गल्डिं दैनि सायाव आरो देखादंनि सायाव 10 कोटि थाखानि बे दा लामाफ्रा मोनथामबो दा जाफुंनायनि लामायाव थांगासिनो दं। फैगौ बोसोरावबो लामा मोनगोन आरो बा दालां मोनगोन। डेभेलपमेन्टनि थाखाय जिखिनि मावलांनांगौ मावलांबाय थागोन। आरो नों बाक्सा हिसाबै जोंहा मोनसे डिस्ट्रिक्ट लेभेल स्टेडियामबो दङ, चिफ मिनिस्टारा बेखौ अन्थाइ खाम्फा गायसनगोन मालाबा फैनानै 50 कोटि थाखानि। 11था मडेल आंगनबादि सेन्टार 25 लाख थाखानि बे कमप्लिट जाजोब्बाय, दाखालि बेखौ बेखेवजोबनाय जाबाय आरोखि। जिहेतु माखासे एबाराव आंनि समाव आं दा जिखिनि स्किम हमदों दा थांनाय बोसोरनि 10 कोटि थाखानि ब्रिज बेबो हाबदान जानानै थानाय नङा, खुनु खार'नाव हाबदान जानो होआ। आरो बे दा 50 किल'मिटार लामा बेखौबो सोरबा हाबदान खालामोबा बिनि सायाव गोख्रों एक्सन लानाय जागोन। जोंहा पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ दङ आरो पाब्लिक दङ, नोंथांमोनाबो जेब्लाबो एलार्टखा। नाथाय मोनसे खोथाया मा, मालाबा मालाबा जों बे माबाफोर लामा फैयोबा प्रजेक्ट फैयोबा कन्ट्राक्टरफोरनि सायाव माने प्रेसाराबो बहुद बारा जायो लकेलि। दा सोरबा सान्दा बिनाय, सोरबा माबा बिनाय, बे प्रेसारफ्राबो बारा जायो। बेबायदियावबो गोबां समाव कन्ट्राक्टरफ्रा खामानि गारनानै खारनांलायनाय मोनसे परिस्थितिबो जाबोदों। दा सोलायबाय जिहेथु परिस्थितिया, जों एसे बुजा बुजिनि गेजेरजों सोलिनांगोन आरो जिखिनि प्रजेक्ट फैदों बेखौ जाहाथे मोजां मोजां मावफुंनो हायो। दाथ' MLA LAD fund थांनाय बोसोराव हाबबाय, CM relief फान्डनि आन्दाराव फ्राय दा 1300सो फरायसाफोर बेमारि मानसिफ्रा लाब जाबाय। आरो बिदिनो जोङो दा सयेल कनजारभेसननि आन्दाराव बे साफागुरि समस्थिनि सिङाव खमैब्लाबो 10 कोटि 12 कोटि थाखानि प्रजेक्टफोर हाबगासिनो दं, माखासे हाबखांबाय। आरो स्कुलफ्रा दिनै हायार सेकेन्डारि आपग्रेडेसन जादों, बिल्डिं रिपेयारिंनि नामाव फैसा फैदों मेजर माइनर, आरो हस्पिटालफोरनि PHC CHC आपग्रेडेसननि थाखाय प्रसेसफ्रा जागासिनो दं। जालायाव गोदान बिल्डिंनि थाखाय अलरेडि सेंसन जाबाय, जों बेखौबो अन्थाइ खाम्फा गायसननो थांगासिनो दङ। बाक्सा साफागुरि समस्थिखौ डेभेलप खालामनो थाखाय जिखिनि राहा लामा लानांगौ आंनि बिथिंनिफ्राय आं बेखौ गोख्रोङै लाबाय थादों। आरो बयनोबो आं मोनसे खावलायनाय जासियो, डेभेलपमेन्टआ रायजोफोरनि थाखायनो पार्ट अफ the development रायजोफ्रानो जानांगौ। बेसेबां थाखाजों मोजां खामानि जायो जोङो बे जिनिसखौ रायजो राजाफ्राबो मिथिलायोबा जोंनि गेजेराव खुनु जेंना फैनाय नङा। जिहेतु दाखालि बावैसो बिथांमोना बुंदों पिएफआ बुंबाय थाथों, जोंबो 17 बोसोरनि माने हिसाबखौ जुदि होनांगौबा बिसोरो जेबो एन्सारबो थानाय नङा। राजनैतिक दलखौ लाखिनांगौबा बिदि अभिजगा थायो। खिन्थु 17 बोसोर जुदि आङो बावहाय सासन खालामनो सुबिदा मोननायमोनब्ला बेवहाय खुनु गामिनिफ्राय लामा नांगौनि डिमान्ड फैनाय नङामोन आरो आं बेखौ खालामनो हायोमोन। खिन्थु दिनै जुदि आं MLA जादों, बोसोरसे बोसोरनै थांनोसै नै, बे बोसोरनैयाव जेराव थाङो बाहायनो लामानि डिमान्ड फैयो। थ' मा मावखो बिसोरलाय? दा जिखिनि फाखा लामा नुदों बे PMGSY नि आन्दाराव जानाय बा सोरबा आसाम मालाया बानायदों, स्टेट हाइवे बानायदों, बे मेन लामाफोर बाहाय BTCआ बाराद्राय जगदानबो गैया। खिन्थु दिनै गामि सिं सिंनि लामाफ्रा दिनै मानो गोदानै मावबावनांगौ जादों 17 बोसोराव? आं जुदि 17 बोसोर बे जायगाखौ नायनो सुबिदा मोननायमोनबा हयथ' फिसा फिसौ लामानि डिमान्डफ्रा फैनायानो नंलामोन। आं बेखौ फोजोबनो सानदों। 5 बोसोराव हाजोबनाय नङा, हयथ'बा 5 बोसोरनि उनाव सोरबा फैगोन बेबो मावलांगोन। नाथाय आंनो दा जि सुबिदा होदों, फैगौ बोसोराव आरोबाव लामा नङाबा दालां मोनबावगोन। बे 2026सिम जोंनि गभर्नमेन्टआ थाबाय थासान्दियाव बोसोरफ्रोमबो जोङो बिदिनो मालाबा 3 दालां, मालाबा 50 किल'मिटार लामा जों मावलांबाय थानायनि सुबिदा मोनगोन। ओंखायनो लामानि आरो दालांफोरनि जेंनाफोरा जों 100% जोबनानै थाङाब्लाबो जोङो मथा मथि 70%, 75%खौ सुफुंनो हागोन होननानै जों सानो।